যিদিনা ইন্টারভিউ হব সেইদিনাই রিজাল্ট ওলাব আৰু सोर फाग्लानि राव जाखो बियो मा साननानैहाय बुङो नंगौखौसो बुङो ना नंखायखौसो ओरैनो बुंफ्लायो दा जियानो हक दिनैनि समावहाय खोथाया स्पष्ट जानानै फैबाय बिथाङा सासे एक नाम्बार थगायसुला होननानैहाय मोनफ्रोमबो बिथिङाव थगायनाय आरो थगायनाय जायनि फिथाइखौ दिनै गावनो निजे खुद भुगिनांगासिनो दं सोर फाग्ला खोन्थानाय जुनदिनाय इन्टारभिउ होबो हिदिनाय रिजाल्ट দিব आरो हिदिनाय एपइन्टमेन्टबो होगोन जाहैबाय आयौ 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 ओमफ्राय सोर फाग्लाफोरा आखाइ खबखो बिखौ दा जियानो हक आसरित खनसे नायफिनबावनि र' ইয়াত 1 টাকাও খাব নোৱাৰিব ইউপিপিএল চৰকাৰৰ সময়ত যিদিনা ইন্টাৰভিউ হ'ব সেইদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সেইদিনাই এপইন্টমেন্ট দিয়া হ'ব ইয়াত কোনো দালালি নচলিব बेबायदि थारैनो जामारनायमोनब्लाथ' आयौ जोबोद रोजा रोजा साबायखर थागौमोन बोराय बुरै बेन्थ'फोरनि आशीर्बाद मोनगौमोन नैबेफोरबायदि दिनै 5 दाननि थाखाय 5 बोसोरनि थाखाय जे गिबि खेबनि थाखाय खुंथाय गोहोआव फैनायनि खाबु मोनदों बेखौ 5 टर्मसिमहालागै मोननायनि जुदि बैसो थाहैयोब्ला मोननायनि बोर मोनगौमोन नाथाय दिनै नुबाय खुनु रोखोम नैबे मोनसे टर्म्स जोब्बाय दा अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्ड जोनोम जाफैबावबाय जाय बिथांमोना लानानै सिगनेटरि जाहोलायनानै बिथांमोनखौ लाफानानै सुक्ति खालामनानै दिनै जि जानांगौ जि खालामनांगौ जि बुंनांगौ गासिबो दिनै बिथांमोना खालामजोब्बाय आं रिपिट खालामनो लुगैयाखै दा बेनिनो अल्टारनेटिभ बेफोरो मा बुंदों मा बुङाखै आसरित दिनै जा बिटिसि आं मोनसेल' खोथा बुंगोन दिनै जा बिटिसिखौ नोंथांमोना मोनसे समाव सोमावसारफिननायावहाय मा थांखि लानानै सोमावसारफिनदोंमोन बेनो नङा होमबा जे बे बिटिसि बे काउन्सिल बे फेलेब फेथेबफोरजोंहाय जाला जिखुनु बेनि सोलाय जोंनो अल्टारनेटिभ हिसाबै माया जोंनि थाखाय सल्युशन जानो हाथावना बेनो जाहैबाय वान एन्ड अनलि डिवाइड आसाम 50-50 बा सेपारेट स्टेट जायखौहाय बड'फाजों लोगोसे रायजो राजाफोराबो बेखौ सिमां नुदोंमोन स' बे कमप्लिटलि नोंथाङा बिटिसिनिफ्रायबो मा साबसिन लाबोखो दिनै बिटिसियानो बिटिसि बाहाल दङ बिटिसिनि जि सिस्टेमफोर दङ बेनो दिनै बिटिएडिनि बिटिआर दा बेफोरबायदि सुक्तिनि थाखायनो होसिख्राव नाना बंसा बायदिसिना खोथा बुंलाबायनानै दिनै बबेयाव गाब्रबाय आरो दिनै मोनसे एग्जाम्पल होबावनि बर' रावा 8 सिडुलाव बिटिसिनि जि सुक्ति बेजोंहाय थिसनजाबाय दिनै बर' रावखौ नोंथाङा बिटिआर सुक्तिनि दारै एमआइएल साबजेक्ट हिसाबै दिनै मा नुदों जोङो मडार्न कलेज जाखिनि गायसनजादोंमोन बैफोर बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि लुना गालांनाय बेवहाय दा जोंनि बिटिसि सिङाव थानाय मडार्न कलेजफोरावनो एमआइएल साबजेक्ट गैयै माने मा बुजायो दिनै 8 सिडुलाव जुदि बिटिसिनि दारै सोबायमोनब्ला नोंथांमोना दिनै बिटिसिनि दारै 8 सिडुलाव जुदि हाबदों जोंनि बर' रावा बे बर' रावनि थाखाय बेखौ सालायनांगौमोन माने गारिया रेडि इन्जिन सिन्जिन फुल बडि गारि निउ ब्रेन्ड रेडि बेवहाय ड्राइभार सासेनि गोनांथिमोन बै ड्राइभारा नोंथाङानोमोन नाथाय नोंथाङा दिनै बे सिस्टेमखौ माने बे गारि गोदाननि इन्जिनखौ सालायनो रोङासै दिनै बर' रावा 8 सिडुलाव हाबबाय होननानै बर' रावखौ मोनसे मिउजियामाव दोननाय बायदि नायनानै फैनायल' बेबायदिजोंहाय मा मावनाय मा जौगानाय होनगोन दिनै जायनि जाहोनाव जों मा नुखो मडार्न कलेज बिटिसि हालामाव दङनो मोनबा दाब दाब जायगायावहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय बड'लेण्डआवहाय बड'लेण्डना बड'लेण्डथ' मोनाखै खिन्थु बिथाङा बड'लेण्ड बुंबाय थायो जियानो हक दे दा थिग बेबायदिनो मडार्न कलेज बिटिसिआव दङ होननानै बे नाम मात्र खिन्थु सोरनि हितनि थाखाय मावखो बेखौ मोनथिरोंला बेवहाय एमआइएल साबजेक्ट गैयिनि बर' दावराव जाबाय थायो सोरखौबा होसोलायनो ओंखारो फाग्ला
थाइसेबो थाखा जायानो रिजाल्ट इन्टारभिउ जाखालिनो रिजाल्ट होगोन आरो बिदिनो लगे लगे एपइन्टमेन्टबो होगोन। दिनै मोनबेसे इन्टारभिउ थांखो? एडभार्टाइजमेन्टआथ' गोबां ओंखारबाय 192 पस्टनि 263 पस्टनि 400 बेसेबांबा 434 ना बेसेबांबा फरेस्टनि ओमफ्राय नै दा बिसिडिसि सेक्रेटारिनि 420 बेवहाय आइपिअ चार्जफोरखौ नायदो साबैसे केन्डिडेटफोरा बेखौ एप्लाइ खालामगोन। बेनिफ्राय इन्टारभिउआ माब्ला जागोन जाया खुनु थिरांथा गैया, जादोंब्लाबो बिनि रिजाल्ट गैया, आउटकाम गैया एख'। दिनै कार्जकाल जोब्बाय, सेप्तेम्बर दानाव इलेक्सन जासिगोन आरो मा बुंबावनो दं। दानिया बे मोनसे बेजों लोगोसे जे दावराव दावसिफोरखौथ' जों मेरला नुबाय जागासिनो दं। ADR आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि SLRC कमिसननि थ्रुयै कन्डाक्ट खालामदोंमोन आसाम स्टेटआवहाय 3rd ग्रेड 4th ग्रेड रिसेन्टलि रिजाल्टखौ डिक्लेयार खालामबाय। नाथाय बेवहाय गोबां अबजेक्सन दङ, जेरैहाय बिथांमोना हाइकर्टनि अर्डार मथे किसुमान नियमखौहाय फेलें खालामदों, जायनि जाहोनाव दिनै मैया दाखालि पेटिशन होदों जे OMR शीटखौ जेरैहाय कपि होदोंमोन बेनि उनावहाय बेसेबां पार्सेन्टेज मोनदों, बेसेबां मोनदों टटेल नोंनि टटेल सिकिउर खालामनाय मार्क्सफोरखौहाय बिथांमोना रिजाल्टआवहाय श' खालामनांगौमोन। नाथाय माबायदिहाय श' खालामदों बिथांमोना येस आरो नो, माने इउ आर क्वालिफाइड एन्ड नट क्वालिफाइड बेफोरबायदिल' होना दोनदों। नाथाय सोरबा बायदिया OMR शीट बा एन्सार शीटफोरखौहाय खालामनानै नायबाय, एग्जामिन खालामना नायबाय, दा काट अफ जिखिनि होदों श' खालामदों बे हिसाबै बहुतआनो सेलेक्टेड जानांगौमोन, नाथाय मानि जाहोनाव नो फैखो रिजाल्टआ। स' नैबेनि एगेन्स्टआवहाय पेटिशन होदों जे बेयो आरोबाव खनसे नायबिजिरफिननांगौ बा दिनै बे प्रसेसआ टटेलि इलिगेल जादों बा बहाबा माबा मोनसे थालांदों सिस्टेमा। स' बेनि थाखाय पेटिशन होदों। दा बेनि एक्चुअल रिजाल्टआ मा जागोन मा जाया बेखौ जोङो आपडेट मोनबाय थागोन। दा मा बुंदों भिडिअ नोंथांमोना नायना ला। जायखिजाया सरासनस्रायै आङो जाखिनि भिडिअ बुंदों भिडिअ जोबोद गोलाव, नायजोबला नायजोबनो हागोन, नाथाय आङो मेन खोथाखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय अलरेडि। स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन, बाय बाय। Aspiring candidates who participated in pursuant to this advertisement, and my lord, we have qualified the first stage, that is the written test, which all the petitioners have qualified, and we have secured more than the cut-off marks. We belong to, my lord, scheduled caste women category candidates, my lord. We are scheduled caste SC women. SC women, and one of the petitioner here in item number 6 is a scheduled caste male person, my lord. Otherwise, 3 of them are women, 1 is male, my lord. They all belong to SC, otherwise, my lord. Okay. Now, after qualifying the first stage, that is written test, we were called for skill test, that is computer test, which is of 25 marks. Written test was for 175 marks MCQ. Written test was for 175 marks, and the skill test was for 25 marks, my lord. Okay. Total 200. Yes, my lord. So we were invited after qualifying the first stage. We appeared at the second stage. We secured more than the cut-off marks at the first stage, and therefore we were called at the second stage. Now, my lord, we were expecting that the authorities would declare the results of these candidates by following the procedure which is prescribed under the Act. That is just the Act which I have just referred, which contemplates that the authority the selection committee needs to make a merit list. They need to prepare a merit list of all the candidates on the basis of the total marks they have secured in the 2 examinations. And then this merit list will have the names of all the candidates who have secured on a merit basis. Okay. So number 1 point is that, my lord, they never published any such merit list, my lord, showing how much marks the petitioners have secured and what is their merit position. They suddenly came out with the result by individually sending emails to this candidate saying that you are not qualified and therefore you are not appointed, my lord. So our basic grievance is, my lord, that as per The merit list was not published. my lord, and secondly, till today we have not been made known how much we have secured in the entire examination, like how much we have secured in the written test, how much we have secured in the skill test. Nothing has been, my lord, disclosed to any of the petitioners. Is there any cut-off marks for Exactly. Each category, like SC, Yes. ST, Yes, my lord. OBC? For the written test, they have given a cut-off mark. We have secured more than the cut-off marks. But for the skill test, they have not yet disclosed what is the cut-off marks, how much we have even secured in that skill test. No, cut-off marks separately for SC.
every category, my lord. Every category has separate cutoff mark. Separate cutoff marks, my lord. So our demand before the authorities by filing RTI was that you give us the list of all the candidates in our respective categories. How much was the mark secured by the last SC category candidate in our category, my lord. So those informations were also not given to us, my lord. So on what basis you have come to this court? Because, my lord, we have come because Saying that you appeared for the exams, you appeared for the test, you've done well, so you should be selected. You're not aware about the marks given yes, to my lord. anyone. We have a very limited amount of prayer that let them disclose the status. And they will generally say that, no, you have not performed well, you've got less And marks. that is exactly what they have said in the affidavit. Without disclosing the contemporaneous records, my lord, which the order of my lord, we have an order of this court directing them to produce the contemporaneous record, how much we have secured vis-a-vis the appointed candidates. Otherwise, you have received some mail that you're not selected. Yes, only one mail that we Individually you have received. individual, my lord. Individually mail that you have not